खुलुमबाय नोंथांमोना मोजां ना आं नोंथांमोनखौ मोजांमोन I love you all बलिउडनि मुंदांखा सनु सुधा दिनैहाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाव नुजाफैदों आरो बिथाङा बर' रावजों गासिबो बर' रायजो राजाखौ बरायदों आरो बिथाङा बयखौबो मोजां मोनो होननानै बुंदों बर' रायजो राजा बिथांमोनखौ आरो लोगोसे बिथाङा दिनै गोबां बड'लेण्डनि थाखाय बा बिटिआरनि थाखाय गोबां बिथाङा बादा होलांदों बा खोथा होलांदों जे बिथाङा फैबाय थानाय उनाव बड'लेण्डखौ लानानै बिथाङा माबा मोनसे मोजां खामानि मावगोन होननानै बिथाङा बुंदों आरो बिथाङा दिनै गासिबो बर' आरो बड'लेण्ड आरो नर्थ इस्टआ बिथांनि मोनसे पुरुना रिश्ता होननानै बिथाङा बुंदों जेब्लानाखि कभिड-19निफ्राय बिथाङा सारा बुहुमावनो जेब्लानाखि बयजोंबो मिथिजादों बै समनिफ्रायनो नर्थ इस्टनियाबो बै समनिफ्रायनो मोजां रिश्ता बा